खुलुमबाय खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव मा भिडिअ खालामनो नागिरदों नोंथांमोना निस्सय बै बेकग्राउन्डखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ आरो लोगोसे थाम्बनेइल नायनानै मिथिखाबाय जानांगौ। आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंहा दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि बानजायनायाव जि आर'ज बादायलायनायनि जि हाबाफारि लादों बे हाबाफारिनि थाखायनो माने जोंबो राङाफारा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै माने एसे बादायनो नाजादों आरोना। दा माबायदि जायो जोङो भिडिअ खालामनो नागिरदों आरोना। दा नोंथांमोननो आङो ओरैनो ससे क्लिक देखायगोन आरोना। दा फराथ' होनो हाया नालाय कपिराइट फैगोन। दा नोंथांमोना नुहैखागोन दोरोङारि खौराङावबो। दा माबायदि जायो नोंथांमोना भिडिअखौ जुदि नुनानै मोजां मोनोब्ला एसे लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामबानो जाबाय। मानो होनोब्ला जोंहा बिदिजोंबो एसे बिजिरनाया जागोन नालाय। दा बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोनखौ भिडिअखौ फारि नायलांदो आरो नायनानै मोजां मोनोब्ला लाइक साबस्क्राइब शेयार खालामथारबानो जाबाय आरोना। जोङो राङाफारा बियाम जानानै ओरैनो साब्रै साबासोल' दङ लोगोफोर, साब्रै साबासोल' दङ आरोना। दा जोंहा दामग्रा देग्राफ्रा सोर सोर दं दा फारि देखायगोन आरो नोंथांमोना भिडिअ नुखागोन आरोना सोर सोर दङ। बैनो नुदोंना लोगोफोर, आङो दायो जोंनि राङाफारा बियाबनि सिङावनो थानाय 1 नं गेरगाजुलि बे गामियाव दंफैयो आरोना। बे गामिनि गोथार सिबिसालियाव बै बेकग्राउन्डआव नुदोंना लोगोफोर खाम सिफुं ओमफ्राय बिदिनो बाथौनि लग'। दा बेखौ आंनो पेन्टिं खालामदोंमोन आरोना मोनसे समाव। दा एसे गोमोरले जाबाय बियो। दा नोंथांमोननो देखायगोन आरोना माबायदि जायो ओरैजाय बेकग्राउन्ड साइडआव आरोना केमेराजों। दा माबायदि जायो नोंथांमोना नायलांदो। बिथिं आर'नाइनि जि स्टाइल डेक'रेसन खालामनाय बेखौ जों सिम्पोलै खालामथारबाय आरोना, इसेबां मोजां माने खालामनो हायासै। दा माबायदि जायो नोंथांमोना नायदो आरोना। नै लोगोफोर जोंहा दामग्रा देग्राफ्रा फैहांबायानो। नै जोंना नैबे जाहैबाय जोंहा आदै मा नाम होनोमोन जोंहा ब्रिकुदर। बिराद गोरालै नामा, बिराद गोरा मोनबाय आङो। आदैया जोंखौ सिफुं सुनानै हेफाजाब होदों आरोना। साबायखर थाबाय बिथांनिसिम गोबां रोजा रोजानो। आरो दं जोंहा नै फंबाय सासे, बेबो जोंहा राङाफारा बियाब दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनिनो गाहाय नेहाथारि हायेनसा बसुमतारी। नायल' जाल' जोंनि आनसलिकआव सेरजा हुग्राया लाइमोननि जानानै बिथाङाल' दङ दा सेंग्रा बैसोआव। आरो बिथिं जोंहा फंबाय सासे दङ खाम दामनानै हेफाजाब होगोन। मा नाम मोनलाय जोंना? आगोमा बसुमतारी ना। बिथाङाबो जोंखौ खाम दामनायाव मैखोमै हेफाजाब होदों आर'जनि हाबाफारियाव। बेनिफ्राय जोंहा नैबे सासेया जाहैबाय आर'ज बादायग्रा। बेबो जोंहा मा नाममोन जोंना? मिनुथि बर' ना। बिथाङा माने आर'जखौ बादायगोन आरोना। दायो माबायदि जायो नोंथांमोना नायलांबानो जाबाय। नायलांनो माने भिडिअखौथ' फुरा होनो हाया नालाय ओरैनो क्लिक देखायगोन आरोना। जास्ट दा शूटनि टाइमखौ खोन्थाबाय आरोना, डेक'रेसनफोरखौ ओरैनो सिम्पोल साजायबाय। आरो नोंथांमोनखौ बुंदोंमोन आं नैयाव बे मन्दिरनि उखुम सायाव दरखं मोखाङाव सान्दुंजों मोदानदों दै लोगोफोर, नै एकदम सिनायनो थान जादों। आखि गोदानाव एसे मोजां नुयोमोन, दा खारबाय आरोना, बिराद गोबाव जाबाय। बोसोरबेसे जाखोमोनथाय? बोसोरनै बोसोरथामसो जाबाय लोगोफोर आं बेखौ आर्ट खालामफैनाया। सिम्पोल ओरैनो आर्ट खालामबाय आरोना आं। माने आर्टबो कर्स बिदि लायाखै नालाय, आं गावनि गोसो बायदिसो आर्ट खालामदों। दा इथिं होबाय आं नै, इथिंबो खाम सिफुं जाबस्रिं जथा आरो बैथिंबो आरो गेजेराव जोंहा मा दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ बुमिन बिनि सावगारिखौ होबाय आरोना। दा जाब्लाबो जायाब्लाबो गोबां खस्थ' खालामनानै आं आखिदोंमोन आरोना बे गामिनि मन्दिरनि दरखंआव। दा माबायदि जायो नोंथांमोना फारि नायलांदो जोंनि बे आर'जनि शुटिं। नै आदैमोना नेनो बाथारबाय, माने माखासे फैबावनांगौ दं लोगोफोर दामग्राफ्रा। लोगोफोर जोंहा नै दामग्रा देग्राफ्रा थानो हाथारला, खम दामनो जागासिनो, सुगासिनो नै। आदै जालिका आरो हायेनसा बिथांमोना एकदम दामनाय देनायाव मैखोमै हेफाजाब होयो जोंखौ। दे आदै एसे मोजां गोदै दामलाय दे। बरिया बरिया।
बरिया जाबाय नै लोगोफोर ना केमेरा स्टेन्डआ रेडि जाखाथारबायमोन माला जाबावनांगौ जाखो आरजनि जि बादायलायनाय हाबाफारि बेखौ जोङो लानो नागिरबाय आरोना नै दायो बिथांमोनानो सासेया सेरजाखौ मानजिगासिनो ओमफ्राय नै बिथिंजाय जोंहा नै जोंना जाबस्रिं दामग्राया रामनजित होखाबो दा गावगुलायनाय होगोन बे नै जोंहा रेडि जाजोब्बाय दायो लोगोफोर दायो माबायदि जागोन मिथिला आरोना जायखिया रोजाबलाबायनोसै सासे नै आथा फुनगासिनो लोगोफोर जोङो आरज मेथाइनि जि हाबाफारि रेकर्डिं खालामनाय बेखौ जोङो बानायखांबाय दायो एसे माबा जानोसै आरोना मेथाइ जानोसै जोङो दसे थानानै दा माबायदि जादों नोंथांमोना भिडिअ नायनानै नुबाय जानांगौ आरो मोजां मोनदोंबा एसे लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो आरोना चेनेलखौ